Salkisa sakang bochu bini suk burino rap khlaio hunai romai tubujakmani jiraniani thanao Gobindo Rupini mungoi khoroksa phia apruo bomano interview napruo sawi khnarakha bo Rupini ni khoroksa Rupini dofani bo khoroksa rai data mojani hinai sai khnarama bai tini Rupini dofao samung khlai tongnai okrarok borok kothumlai srai ke sana naikha je bo kuno Rupini dofao eba kheba Rupini hodao kuno poto kwrui abo cherangni buma je samane abo totally amot tatal hinai borok tini srai khainani bagai Gobindo Rupini kuno jagao kaisa phano barja kwrui abona srai khainani bagai borok tini kothumlai kaisa kok saklaimung panda khlai chini buskang saka tamo saka pedi khnai nai Kung kaya ko loko ni tam jane koto lai toto di tam jane no asu ang bisai थांनाय 10 तारिख आगस्ट सिनाई गामिया जे लेपके हनै खनामो आबनि बेपारै जों परबर्ती समय का यूट्यूब दं नुखा जे जोंनि Gobindo Rupini बो कायसा ब्रैसाना 13 बोसोरनि ब्रैसाना लेप खायो होननाय खब बुङो आ जागा जे ब्रैसानि लेप खायथानायनि बुमा जे कावसामो जे लोकनि कायसा राय होननाय जे बो स्टेटमेन्ट दङ आबनो जों कसा जागायाङो दिनै आबनो जों जुक्ति हरो दिनै दुखौ आथ'य बा समाज आथ'य जों आबनो कायसा साखायान जत्ते Rupini जाति बा अन्यान्य जाति जाहाथे बुजायनाय जाथनाय जों आबो समफ्रायमो आसखाय दिनै Rupini समाज बा जाति लाई चाहुखाय एकदम जों जाताय खायो ओ बरक लाइचानाय बरक बखाय जाति बो बिनि बायु जातानाय से जों लाइरक जादो आंथाजे बरक जारिया आसले Gobindo Rupini कुनु लाई चाम ताक बदन जों प्रमाण करे जों समाजनि बरक आं समाजनि कायसा सरदार आं सिमु मते बो लाई कुनु समयचाया थाबचायाखौ जे ओ ब्रैसा ले फैजानाय ब्रैसा जे कौ सामो ओ जे ब्रैसा कौ सामो आसले बो यूट्यूब बो जे मो सिया हलांफिरो काजे बो सियानि सामो हाबो बोनो मकोनो दुसु लाखुरै मा बंखाय जों सियान बाय बुचेन बाय दिनै जों प्रेस मिट थाइखाय साखायै जत्तो लुकरंनो सिरन बाय निदन बाय बा बुचियानो बुरबुजा बुजि मोनो बुचेन बाय जों दिनै आबनो कुथुमै साय प्रेस दोन बाय जों दिनै द आरो करो आबनि बिसिंबो तंखौ दिनै Rupini चाइता खिदो बखाय दिनै थाइता खिदो जे गथना अन्यान्य खिदनि बरक रजनो फुननि माध्यमे जोनो सोंखा आबो सुबानि खिदबो कराय माइ बाखाय आंग्राय किन्तु कबाहायनाय लेटके सिनि समाज बिचार खायजे खायथिंराव थाना थांया खायथिं समाज बिचार खाय सुस्थ बनो पानिशमेन्ट लै जे नांमुनि दन्द जुरिमाना रथुं खायो जे भबिष्यत जाहाथे इंजाजा अनेक जों टपरा बुकरा खायफां जों पानिशमेन्ट भबिष्यत खाय इंजाजा होननाय आंनि बायता जों दिनै जे थुमज्रायखा दिनै र थुमज्रायमो जागा दिनै पयां आनि जाग्रा दिगि दिनै राय पुर्न सिंह Rupini पयां आनि देब्राखाय कामसकाव सर्बजय Rupini ताय दिनै काबुर दङ ताय दिनै आं गबो आनि उखराव दङ कुसुं दङ ताय आं दिनै कमिटिनि सेक्रेटारि दिनै खिनि सेक्रेटारि दङ ताय कामि चौधुरी दङ कारिकुमार पारानि चौधुरी मदन गुपार ताय आं दङ दिनै हामजामा पारानि चौधुरी सजेन्द्र Rupini ताय दनसाकमा पारानि चौधुरी बिजय Rupini जों जत्तर प्रथमै जे दिनै जे प्रेसमिट खायमो
जों प्रेस मिट खालामो बिसिंखौ हेबनो जों सारा त्रिपुरा बा अनेक जाति रावबो जों गोविंद रूपनिनो जखन सरकारि जाफाक्रायखा सरकारि जाफाक्राय जांखाय जिन जाफाक्रायखैबो अनंत से पारिश्रमिक मोनसा खामो जुरिमाना कत बुं खामो ता सरकारि क्रायखा सरकारि बा बेजेबनो खाया आइन दङ ओ आइन मते थाइथों होननाय जों दिनै कौटाक्रायै आबोनो साक्रायखा सरकारि बा बे असी राव जे पुलिस जे सामो आबोतो लेप खायैनि ता केस ग्राय दंबराव आबो बुसुक गथना आसले लेप देखायसक ना आरका दे ताइक सातंखौ आबरो जों ताइका जातायखायनायानो भगवती समय जुदि जों ठीक आबो ताइका जातायखाय जुदि प्रमाण खांखाय ताइसा जों प्रेमिक खायफाना अच्छा बो ओंखाय रूपनि थाइथाक खिरबो कोनो समाज बिनि पटक्रै बिनि थाइदा खिरा कोनो बिनि पटक्रै आगे तो उना लायखना बुसुक समय को तंखा मागे बि थिमिनि परेबनो गबो बिनि पुलिस को रिजा खानि खना अब अनेक बसर सिगां ता कोनो बिनि पटक्रै आगेबो बिनि आताइमो दरानि ता बिनि 60 बसर 63 बसरनि खना ता बजनबो लायजाया गावखाय जेता बिगत 10 तारिख गावखौनाय जितु रावा निउस राव जोंमोन सम्पनगर थाना दिन सिनायपारा गामि नै आरोनि खरौसा साकरा गोविंद रूपनि नै बुमु पैसा बो बिनि बुसुकतयनो रे खायमन नै निउस राव नमोन ओंखाय आरोन बिसिङा जे रेप खायसाकनाय माने बुमा आबो बिनि खुनि गावखोनामोन जों जितु रानमोन निमते जों तिनि तंमानदिया जों आमनि बाय गावसकर बैसासरेने जों मासो गेरेखा गावखायबखाय बुंबा जे गोविंद रूपनि समाजनि पट गोनां दपानि सामु तांतै राय इंगतै आबो हाय गतना खायाराव आबो राव लेखनामोन बुमु फासामु समाजनि रायनि बुमु फासामोन किन्तु एक्चुअली गोविंद रूपनि कुनु समाजनि आबो हाय समाजनि सदस्य करै बो नि जीवन सदस्य उनसें मानजा रायसेबो उनसें मानजा जात व्यक्ति आबो हाय रावनो जों समाजनि सदस्य रावबोनो पट बरिया समाजनो बुनो बिन क्षमता बरिया जों ओंखाय आबो जों बाक्सा मनेख्रायानो समाजनि पट गोनां खोतैसे आबो हाय जे सामराव ताङै दङ नै मनेख्राय फुङानानै जों तिनि स्राबसा असुख्राय गावसासरेनो नै आमनि गावसासरेनो जों करा प्रथमखा ताइतो बे गोविंद रूपनि जेता अन्नाय अपराध खायनाय बिदि आबोनो निरापत्ता प्रशासन रावनि जाफा जखन कलायखाबा निरापत्ता संहन बनो प्रशासन हन जे बिनि आइना जे दंमोन आबोनो बनो शास्ति रेदि नि जों अनु खायै आसे गेरा हन